पिकनिक पार्टी पिकनिक ada ponera thema menilolai hah bile motor are lai boil lai runai ma loंदों नोंसोरो lemon tea लोंदों सिटी बियार लोंदों आरो बे थफ्लायाव आरो मा दङ आलु बेलाहि नै बान्दा कबि माइरङा जोसानि नंगौना नङा लकेल Fortune muri ladu मोजां मोनथ' आरो संख्रि साजों जानांगौ माने हाद्रि मोनजानायफ्रा साफा जायो वास जायो बेजों बुखावना हो प्लास्टिकखौ एसे होमबानो गुबुन बियो माथो साहाखौ लागासिनो दङ गोथाव जामारदों ना मुरि गोजानि र' आंबो नै नायदो गोजाम बोसोरखौ बारहोहरबायलै आलु पनिर मटर आरो माबा दंबावो ना लाइ रुनाय दं लाइ रुनाय फैनायालाय हायना खिन्थु मोनहैनाय नंला हायना हरदोलै मोननाय नंला खिन्थु मा बिलाय मा लाब्रा हायना हरदो हायना हो एसे होबानो जायो एसे माने बे नोंनि जोबगासिमोन जाबायलै जाबाय नांबावगौ होनबाबो गैला माखासेयालाय दुन्दिया बाथोन औ बास होदो नै इथिं दुन्दिया बाथोन अरुणाचलनि दुन्दिया लकेलसो जानाय जाबाय दे बा होद डिस्को मोननो लानांगौमोनदां जायो जाजोबमारबायथ' आरो ओंखामा आग्लायबायलै इनचार्जआ नै इनचार्जआ नै दासो जागासिनो दं माथो ओंखामखौ एसेल' लादों नोङो लंगर कामान्डार